बे समाव आङो बेखौनो बुंगोन खैराबारि जितु माने बिटिसि समस्ति 31 नं बे बियाबावहाय इउपिपिएल राजखान्थि दोलोनि आंखौ बिजाथि महरै सायख'बाय। दा बेनि थाखाय आङो गिबियावनो बिटिआरनि चिफ लोगोसे इउपिपिएल राजखान्थि दोलोनि मानगोनां आफादगिरि सार प्रमद बर' बिथांनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों बे समावहाय। आरो लोगोसे जोंनि इउपिपिएल राजखान्थि दोलोनि मावफुं आफादगिरि एमपि सार रोनगोरा नार्जारि आरो नेहाथारि फारियै माधव सेत्री आरो लोगोसे राजु नार्जारि बिथांमोननिसिम आङो रोजा साबायखर बावदों। आरो मिरु इलेक्सन स्टियारिं कमिटिनि चिफ कनभेनर सार एक्स एमएलए नाथुराम बर' सारनिसिमबो आङो साबायखर बावदों बे समावहाय। चिफ सार हाइकमान्ड आरो गासैनिबो खैराबारि ब्लक कमिटि जिल्ला कमिटि गासैनिसिमबो आङो बे समावहाय साबायखर बावदों आंखौ इउपिपिएलनि सासे बिजाथि महरै सायख'नायनि थाखाय आंनि सायाव मोनसे बिसास लाखिनायनि थाखाय आं बिथांनिसिम मोननिसिम साबायखर बावदों। लोगोसे जोंनि खैराबारि समस्तिनि गुबुन गुबुन हारि माहारिनि दोलोफोरनि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो आरो खैराबारि ओनसोलाव थानाय इयुन जाथि जनगोष्ठीनि भटार रायजोनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ आङो बावहरदों। बे समाव आङो फिन खेबसेबाव गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि हामलायथि आरो खौलोबोंलायै आंनिफ्राय खुलुमहरनाय सिबिहरनाय बावहरबाय। नोंथाङा दायो रायजो राजा दायो दा बे गोजोन मुहुर्तआवहाय आङो रायजो राजानिसिम बेखौनो खावलायगोन। आगोलाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव सासे सोद्रोमा हिसाबै खामानि मावदोंमोन आरो आथिखाल बिटिआरनि चिफ इउपिपिएल राजखान्थि दोलोनि आफादगिरि सार मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 2010 मायथाइयाव थामथि खोलोबनि आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनाया जागायदोंमोन। बे सोमावसारनायाव आंबो सासे सोद्रोमा महरै बाहागो लानो मोन्दोंमोन, बिथांजों खामानि मावनो मोन्दोंमोन आरो बिनिनो फिथाइ हिसाबै सोमावसारनायनि फिथाइ हिसाबै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जादों आरो बे गोजोन गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय दिनै राजखान्थि भाबै सरकारि भाबै बिथांनि दैदेननायाव खामानि मावगासिनो दङ आरो दिनै बिसायख'थिनि थासारि दा बेखायनो दिनै सोमावसारनाया राजखान्थि भाबै सक्ति रुपानि गेजेरजों संग्रामा सोलिबाय थादों आरो बे हिसाबै आंहाबो मोनसे दायित्व दङ बेखौ साननानै संगठननिफ्राय आङो गावखौ बिलाइ लानानै दायो सोमावसारनायनि मोनसे धारा राजखान्थियाव सोलिबाय थानायखाय राजखान्थियाव प्रमद बर' मानगोनां सार बिथांखौ मदद खालामनो थाखाय दिनै राजखान्थि दोलोआव जुगदान जानानै आरो दिनै खामानि मावनायनिनो मोनसे फिथाइ हिसाबै सासे बिजाथि महरै खैराबारि समस्तियाव आङो मोननो हादों। दा बेनि थाखाय आङो चिफ सार गासैबो दैदेनगिरि हाइकमान्ड रायजो राजा गासैनिसिमबो आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों। जिहेथु जोंहा भट होनाय तारिखआ 22 तारिख जागोन, रिजाल्टआ 26 तारिखै ओंखारगोन। दा गेजेरनि समाव जोंनि जितु 15 दिनसो जोङो केम्पेइन खालामनो थाखाय सम मोनगोन। दा बेखायनो जोंहा इउपिपिएल राजखान्थि दोलो हिसाबै जोंहा मोनसे रोखा मोनसे थांखि दंखायो जे रायजोनि खाथियाव जोङो मा एजेन्डाखौ लानानै जोङो थांगोन, मा एजेन्डानि बाथ्रा बुंनानै जोङो भट बिगोन, बेखौ सेन्ट्रेल कामान्डआ माने मोनसे रोखा सिद्धान्त लानानै खामानि मावनो डिरेक्सन हरगासिनो दङ आरो बे लेखायैनो जोंबो दिनै खैराबारि ब्लक कमिटिया मोजाङै खामानि मावगासिनो दङ। बेखिनि खामानिखौ जोङो मोजाङै मावफुंनो हाबाय जिहेतु बेखायनो जों दिनैनि रोखा बुंनो हायो जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि दोलोनि बिजाथिया गोबां भट लानानै खैराबारि समस्तियावबो देरहानो थांगासिनो दङ बेखौ आङो नुहुरदों। আজি আমাৰ প্ৰথম কেণ্ডিডেট ডিক্লাৰেশ্যন হৈছে আমাৰ ভেৰগাঁও জিলা হিচাপে 4টা সমষ্টিত আৰু আমি অপেক্ষা কৰি আছিলোঁ বহুত উৎকণ্ঠাৰে। আজি ডিক্লাৰেশ্যন হোৱাৰ পিছত আমাৰ এটা মনত ভাল এটা মানে হেৰি হ'ল, খৈৰাবাৰীত নতুন মুখ এজন আহিলে আৰু আমি আশা কৰিছোঁ খৈৰাবাৰীবাসী খৈৰাবাৰী সমষ্টিত চবে আৰু আঁকোৱালি ল'ব বুলি আমি আশা কৰিছোঁ আৰু শক্তিশালী এজন যুৱ নেতা হয় তেখেতে আৰু সেই যুৱ নেতা হিচাপে
তেখেতে নিশ্চয় ৰাইজৰ আদৰণি পাব বুলি আশা কৰিছোঁ। আৰু সেইফালে আমাৰ EM হিচাপে দাওবাইছা বড়ো আগতে EM হিচাপে কাম কৰি আছে আৰু তেখেতৰ যিখিনি কাম কাজ ৰাইজে যথেষ্ট আঁকোৱালি লৈছে আৰু এইবাৰো তেখেতে আকৌ জিকি অহাটো নিশ্চিত, সেইখিনি কথাটো আমি ক'ব পাৰি। এইফালে আমাৰ ননাই চাৰফাং সমষ্টিত আমাৰ দলৰে কেন্দ্ৰীয় সমষ্টিত মহিলা উপসভানেত্ৰী মাৰিয়াম টপ্পবাদ্যক দিয়া হৈছে আৰু আমি যথেষ্ট আনন্দিত হৈছোঁ, কাৰণ আমাৰ ভেৰগাঁও জিলা অন্তৰ্গত ননাই চাৰফাং সমষ্টিৰ এজন মহিলা মানুহ দিলে আৰু সেইটো আমাৰ কাৰণে গৌৰৱ এটা কথা, কাৰণ আমি সমমৰ্যাদা কথা কৈ আছোঁ আৰু ইকুৱেল ৰাইটছৰ কথা কৈ আছোঁ। সেইখিনি কথাত মানি পেলাই তেখেতসকলে যি মহিলা মানুহ এজনক ইয়াতে আনিলে তাৰ কাৰণে আমাৰ নেতৃবৃন্দক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আমি আশা কৰিছোঁ ননাই চাৰফাং এইবাৰ আমাৰ বহুত ভাল আৰু চবে আমাৰ কৰ্মকৰ্তাসকলে লাগি দিয়াৰ যিখিনি যুঁজেৰে ওলাই আহিছে সেই হিচাপে ননাই চাৰফাং ওলাই আহিব, সেইটো আমি আশা কৰিব পাৰোঁ। এইফালে খালিংদুৱাৰ সমষ্টি হিচাপে ৰবীন্দ্ৰ বড়ো তেখেতক কেণ্ডিডেট হিচাপে পঠাই দিছে আৰু তেখেতো এজন যুৱ নেতা হিচাপে কাম কৰি আহি আছিলে। নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাতো তেখেতে কাম কৰিছিলে আৰু এতিয়া আমাৰ দলৰ হৈ যথেষ্ট কাম কৰিছে আৰু তেখেতেও আমাৰ খালিংদুৱাৰ সমষ্টি আমাৰ আগতে আছিলে আৰু চবে তেখেতৰ কাৰণে আগ্ৰহী হৈ আছিল। আজি টিকেট ডিক্লাৰেশ্যন হ'ল আৰু চবে মানে পুৰা যুঁজেৰে কাম কৰাৰ কাৰণে তৈয়াৰী হৈছে। খালিংদুৱাৰ সমষ্টি আমাৰ হাতত আছে আৰু আমাৰ মিছনটো হ'ল ভেৰগাঁও জিলা হিচাপে 5টা যি সমষ্টি আছে সেই 5টা সমষ্টি আমাৰ হাতত লৈ অনাৰ যিখিনি আমি পলিচি সেই পলিচিবিলাকত আমি কাম কৰি আছোঁ আৰু আমি আশা কৰিছোঁ এইবাৰ ভেৰগাঁও জিলা 5টাৰ ভিতৰত 5টাও আমি ল'বলৈ সক্ষম হ'ম।